माखासे जिनिसखौ डाइरेक्ट बुंलाय लाङाब्रा बारा डिटेल्सखौ आं मिडियायाव बुंला खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव एसेबो मोनो समाव बुरजाबो मोनो समाव दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा। NLFB आफादनि दिनै गायसन सान बावहाय NLFBनि आफादगिरि माखासे बाथ्रा सावरायनाय ना बिनि सोमोन्दै माखासे खेंफोरथिखौ होदों लोगोसे जि समाव दुखु दाहा लानांगौ बे समाव लादों बेखिनि बाथ्राखौ बुंदों। गोबां जायगायावनो फिसानो बिथांमोना केम्प बानायनानै दङ 10-15 जन बेफोरबायदिजों थानाय माने गेरिलानि बाथ्राखौबो बुंदों बिथाङा। जिहेतु सोमावसारनाय समाव गोबां दुखु खस्थ' मोनो नंगौ गोबां दुखु खस्थ' मोनो सोमावसारनायावहाय मालाबा मोनजायोबो मालाबा मोनजायाबो मालाबा ओंखाम जाफुनाय समावनो गारना खारनो गोनां जायो माब्लाबा दुगैफुनाय समावनो गारनानै खारनांगौ जायो मोखाङाव साफुन फुनबाय थानाय समावबो बेफोरबायदि गोबां जाथाय जाबोदों बिथांमोनाबो मोनदों जोंबो मोनबोदों। नाथाय दिनै सावरायनो होननानै ओंखारबोनाय समावहाय मानो दिनैहाय माइ गाब जुजाय खालामना दोननायखौसो जों नुनो मोनदों। जिखियानो जादोला दिनै NLFBनि आफादगिरि बिथांनि माखासे बिबुंथि ना बेखौ जों एसे खोनासंनानै लानि। माखासे जिनिसखौ डाइरेक्ट बुंलाय लाङाब्रा जिखि जायानो जाथों माने दामानि जों ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ इसिबां जों मावदों मावाखै ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सोरखौ लोगो मोनदों सोरखौ लोगो मोनाखै जिखि जाया जोंखौहाय बुंदों बे थाबैनो जोंनि इसुसफ्रा सल्भ जागोन होननानै प्लास जोंनिया जेलाव दंबावो उनांगौआ सासे प्लास NDPफोर दङ दा बिसोरखौ थारमाने प्रसेस खालामगासिनो दङ होननानै जोंबो मिथिदों आरोखि बारा डिटेल्सखौ आं मिडियाआव बुंला खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव एसेबो मोनो समाव बुरजाबो मोनो समाव दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा 4 बोसोर जालांबाय बुहुद दुखु सहायबोनांबाय प्लास गेजेर ससेयाव माखासे ग्रुपआ सहैनाय नंला खोमा थांखियाव साननानै गानानै थालांबाय अब्लाबो माखासेया जों जानाखि दंबावो थालांदों दा जों गोख्रोंसिन जाबोनो हाफिनदों आरोखि माने गेजेर ससेयाव जोङो एसे माबा जाहांबायमोन खिन्थु दा स्ट्रंआव फैफिनबाय आरोखि माने गेजेर ससेयाव मा खालामदों माखासे जोंनि ग्रुप बिसोरो थारमाने आफादखौ सिफायनो होननानै थांदोंमोन बे गावसोर आफादाव मावनो गोसो गैयालाय थांदो होननानै जादों आरोखि खिन्थु जा नागिरदों थालांदों बे थारमाने जों थांखियाव सहैजासिम जों थाबाय थागोन आरोखि 439 जन दंबावो बेखौ जोङो गभर्नमेन्टनो अलरेडि हैबाय दाख्लै जोङो DGP सारनो हैदों गिरिनाथ सारनो दा बेखौ भेरिफिकेसन खालामफिनसिगोन आरो जानाखि मोननांगौ मोन्थाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ गासैबो 439 जनाबो मोनगोन समानै मोनगोन आरोखि सोरबा लिडारा बांसिन मोननांगौ बे नङा सोरबा केडारा बांसिन सोरबा मोननांगौ सोरबा मोननाङै बे गैया आरोखि समान मोनगोन जानाखि सिगाङाव NDPफ्राव मोनखानाय दङ बिसोरबो मोनगोन जों समानै रानना लागोन बेखौथ' मा होननो जोंथ' दा गरिला बायदि थायो नालाय माने जोङो मोनसे जायगायाव थाथेरा जोङो फ्रेगमेन्टेसन बायदि थायो आरोखि जेनेबा जोंनियाव दा एप्रक्सिमेटलि 25टा to 30टासो माने फिसा जों बानायनानै थादों जों बेयाव लकेसनखौ सोलाय थाबाय थायो आरोखि जोंनि अर्गानाइजेसन खामानि मावनायाव जेबो सुबिदा हेंथा गैया आरोखि थारमाने जों प्रसेस खालामजोबनो हायो आरोखि माने जोंनोथ' आरो हाग्रायाव थाबाबोथ' माथो नांगौ लेपटप गंसे नांगौ आरो मबाइल गंसे नांगौ नङा होनबा दा बेबायदिनो रुम फिसा लाबाय बेयावनो जों थायो आरोखि जोंथ' सानदों एबारहाय थारमाने CM सारखौ जुदि लोगो मोनोबा दा बावैसोनो लोगो हमनो होन्दोंमोन दाख्लै सिगां खनसेयावबोथ' फेलें जादों एबारहाय किबा जाने राइट टाइम जादों खोमा बेहायनो लोगो हमोबा जों बुंगोन कि केम्प होफिननो हायोबा मोजां होननानै मानो होनबा केम्प गैयाबा जोंबो सेंग्राफोरखौ मेनटेनेन्स खालामनो एसे उसुबिदा जायो आरोखि सोरबा बहाबा थानानै मा मावगोन मा मावा बेखौ माने हमस्लाबनो हाया नालाय दा जुदि केम्पखौ मोनफिनोबा मोजां जागोन आरोखि जोंबो CM सारखौ जों बुंगोन केम्पखौ जोंनो होफिन जेब्लासिम जोंनि थांखि सहैयागौ माने जेब्ला जोंनि थांखियाव सहैगोन अब्ला जों अट'मेटिकलि जों डिजल्भ खालामनानै केम्पखौबो नागारना फैफिनगोन जोङो। सान्तिपुर BCDCनि सिङावनो जोंहा आलदा गामि थायो जोंनि गामिया 1 नं अदालगुरि होननानै बुङो आरो आङो बेयावनो आरो आंनि मुङा मावरिया नार्जारि होनब्लानो माने मिथिजोबो आरो बियो बुबाय साबाय आलौबाय ओमफ्राय बे आलौनायनि गेजेरजों बियो माखासे मास मोनसे माखासे 15 दिन माखासे मास मोनसे एसेबो बारा लानो हागौ आरो आथिं थाखाफ्राव जायोला 3 मास 4 मासबो लानो हागौ माने गब्लङो एसे दिरि जायो गोदोनायावनो एसे थाबैनो गब्लङो माने बे आथिं थारखा आखाइ थारखानि बादे दस्रायाव माने गब्लंनाया एखेयानो
हयथ' 10 दिन 12 दिन बा सानबा उन सिगां जानो हागौ गाराय गिदिरना गिदिर दुखांबो हागोन ओमफ्राय एसे फिसा जागोनना बे एसे फिसा दुखांबो हागोन केन्सार होनना बुङोब्ला ब्लाड केन्सार दं बन केन्सार दं बेफोरबायदिखौ फाहामनो हाबाय नामा आदा मोदोमाव जानाय जिखिजा सायाव जानाय बेखौ आं सोखायो ओमफ्राय नैबे गुग्ला बायदि जानाय समावनो बेखौहाय माने अजा नागिरनांगौ आरो बेखौ डक्टरफ्रा हाखावगोन बाहाल मोन्दो हाखावजायोब्लाबो हामाला अजानि थाबैनो नागिरफिन डक्टरनि ट्रिटमेन्टआ जोब्बायथाय बेखौ नागिरफिन आरो आङो केन्सार होनोब्ला आङो 100%आव आङो 90%आखौ मिथिगौ मानोना आङो 18-19 बोसोर जाबाय होबोनानै माखासेखौ आङो ओरैनो आगोल मुलिफोरखौ आङो टेस्टिं खालामनो हरनोमोन माखासे आङो गैयिफोरखौ एसे एनै खम सम फैसाजोंनो आङो सोखाहरदोंबो आरो दाबो आङो बेसेनखौ बारा लाया आरो आंनि अनगायै आंखौ आसा खालामालासेनो दस्रानोबो होनो हागोन माने जेन' रायजो राजाफ्रा गोथाङैल' थानो हायो आरो जों बयबो मानसियानो जों न'खरसेनि बायदि आरो जों बयबो मानसिया जोङो मोनसे लोगोफोर बायदि आरो दिनै बेफोरबायदि गाराया साबेसेसो फोसाबनो हाखो ना आदा आङो बेखौथ' आङो बुंनो हाया सानथ्र'नो हाले माने हिसाब गैयैसो बे जुदिबा बे बुनाय समावनो मुलिखौ फुनोब्ला बियो आयुर्वेदिक बा बिदिनो रोदा रुदुनि बानायनायखौ फुनोब्ला बियो माने साननै बा सानथामजोंनो बे सिक्रेट बोखागोन जि जायगायाव गब्लंनांगौ बे गुसेबल' गब्लंगोन आरो बे 15 दिनजोंनो हामगोन 15 दिन औ क्रलनि बा 10 लाख 12 लाखनि फैसाया नोंहा बासिगोन आरो 10 लाख 12 लाख थानांगौब्ला बे हामनायबो जानाय नङा